मोनगोन। खन्थाइ थानिहाय खन्थाइ, लोगोफोर, खन्थाइ। आयै, खन्थाइ खानायनि टेकनिकआनो नै। जोंनिया। र' इथिं नायनानै खन्थाइ, खन्थाइ गोनां नामा? खन्थाइ थानांगोन नामा? खन्थाइखौनो नांगौ। नै दोङो सानै, रावबो जानो रोङाखै जांना। देन्जार गोखा। ओइ, सोरबा सोरबा मटर रखम जानो हायो इखोनो ख्रेब ख्रेबनो। खानि आंबो। ओइयावबो दं फांसेबो नै बारा बरानो। जाग'नो हायाना। थाइबाय थाखायोना बिसोरबो। खाना लांजाग्राफ्राबो बाबा खायदा खामाबालाय महा मोनजानोसै। मथे खालामनो आखाया सेस जाखायो। हाबजोबखायो। जि लाखै लाखै खायोमोन आं। बोसोरनि मैगं इफोरो खनसेबाबो जाथारनांगौ। जाखायो जा। बेनोथ' माबा ओजा माबा दोङोमोनलै, बे काक्रेला थिग थाइखायोमोन। सोरबा एख खदालजों जावसो जावसो लायबाय। अ, काक्रेलानि रोदाखो। बेदरखौ। बेदरखौ। दुब्लियाव। अ, माथावरियाव। माथावरियाव। आयै। जा थाइखायोमोन। मोनबाय, खाखांबाय। इसेबां गोदोर गोदोर अरथुमना। अर खावना होदों। आयौ।